ओइ फबद बिसि नो मा होनदों मा नुबा माथो नोङो फंखौ लानोसैबालाय नो माखौ लागोन गाज्रि फाज्रि मानसिफोरजों दाजरायहाय आंखौ आयौ सनायालाय माथो मा सिरागा खराब्रा बेबो जंखायनो सना मालाय मानोथो नोंहालाय बेफोरबायदि बुंलाबायनांगौ आंखौलाय मानसिफोरजोंथ' गाज्रि फाज्रि मानसिफोरजोंलाय मानो जरायबाय थानांगौ आंखौलाय रायलायनोला मोजां रायलायना मा गोदाव सोराव मानसि गाज्रिफोरजों जरायलाबायनाय बेलाय आं बेफोरबायदिखौ रायजोनोहाय फैलै सना रायजोनो नांलाय बेफोरबायदिखौ जाबाय जोब्बाय आंलाय नोंखौ एसे ओरैनोसो जंखायदोंमोन दा जंखायब्लाबो बेफोरबायदि मानसिजों जंखायनो नाङा एफा गाज्रि मानसिजों जंखायनो के एक्टरफोरजों जंखायना मेरला जोंना बर' फिल्मनि मोजां एक्टरफोर दं बेफोरजों जराय एसे गोसोफ्रा मोजां मोनगोन ए अब्ला बर' एक्टरफोरखौसो नों मोजां मोननानै दङ अब्लालाय नोंखौ आङो एक्ट्रेस बानायहोनायसै फांफुलि बायदि देलायहोनानै सरि फांफुलि नङा दानि गोदान एक्ट्रेसफोर बायदि मा नाम इयो मनालिसामोन बायदि देलायहोनायसै नोंखौ अब्लालाय थुदो सानैजों बिउटि पार्लाराव थांना फैनोसै आयौ देलाय आङो थाङा आंना न'आव खामानि दं थादो आं थांनोसै न'आव आंनि खामानि दं थोरसि ओंखामखौ सुवाखै दाबोनो दहाय फुंनि ओंखाम जाखांनानै दं सुवाखै थाथ'दो थांनोसै दे बिदिबालाय थांदो सना गाबोन फैगोन दे लोगो हमनानै सानैजों गाबोन हले सानैजों फुदुंलायनांगौलै दे थांदो बाय बाय बाय